Good morning, लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय जों दा बिखौ मामोन जायगाया रानिखाताखौ गारनानै थांगासिनो दं थांगोन दा दतमा गामिखौ मिथिला आरोना थांलायनोसै सानथामनि थाखाय दिनै खै तारिख जाखो डिसेम्बरनि तारिख देखो 18 19 20 सानथामनि थाखाय थ' सोर खाथिनि फैलायदो लोगोफोर नायनो थांलायनोसै आरोना गोदान जायगा गोदान न' सानथामजों चेन्ज खालामबाय थायो जोङो ये मामा किउटी पाइखौ लोगो मोनबाय जों थांसै आरोना हाय एन्दे लाजिबाय थ' बाजाराव हाबदों जोंहा दसे साहा लोंनो करियान गार्ल बायदि नुखायोना मामानिखौ नोंलाय मोनसे नायनानै स्माइल खालामनांगौ होननानै दे बिनानावनि फिसाजो लोगो जा किउटखा ना दे सिमा हरदो खनसे आंसिनि सिमा हरदो खनसे फैबाय जोङो दासो लुगासिनो दं ओमफ्राय दा जों रुम लाहैनोसै आरोना फाग्ला जाबाय जोंलाय बे गारिखौ फिदिंनो लाजोबबाय नै मोनफैबाय आरोना फाखोसो ओरै फिदिंगारबाय बासा रुमा बेनो आरोना गासिनाबो बेयावनो मोनसे जागोन ना गोजौआव थांनि र' रुमाव मोनबाय रुमा मोनबाय नोंसिना जाबाबो जोंना जानाय नङाना नोंसिना बिसना गैयाबो जाया जोंथ' बिसना गैयाबा थानो हानाय नङाना बेनिफ्राय लोगोफोर जों जायगायाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय दा बे कमिटियावहाय माने एक्सट्रा रुमानो गैयानो खारन जों जुदि दा टसक लानाय बिदि जोंहा एग्रिमेन्ट थाया थियेटारावहाय एक्सट्रा रुम थाखायो आरोना पार्सनेल ओमफ्राय बिदिमोना बिदि ज' थायो बिसोरो मोसाग्राफ्रा ओमफ्राय बिसोरहा बग्रा थाखायो माने टसक लाफाखायोना बिसोरना प्रब्लेम जाया आरोना दा प्रब्लेमा जों सानैयासो जायो ओमफ्राय बिसोर होनदों टसक होफैगोन होननानै उपाय गैया बिदिनो थानांसिगोन फसायाखैनो आरोना आंनि टसकखौ बेयावनो बेयाव थानांबाय आरोना ओमफ्राय बिसोरनाबो टसक गैबावासो खस्थ'नो रुम एक्सट्रा बानायथारनांगौ सुखुवासै आं थानो दुगैखांबाय ज' नै ओंखाम जानो थांसै बेनिफ्राय जि मोजां नुहुरो नै ओंखाम जानानै दसे रेस्ट लाबाय दा रेडि जाबाय जों फार्स्ट नाइटनि थाखाय थांनोसै स्टार्ट खालामनो गुड मर्निं लोगोफोर मैया फार्स्ट नाइटआ मोजां थांलायबाय जेरैबो दा सेम ड्रेस सार्ट सेम गानदों ओमफ्राय दा जोङो फुंनि साहा लोंनो थांनि आरोना साहा फिथा जानो नागिरबाय गुगोल पे जानो जोंनाव केस थाइसेबो गैला आरोना ओमफ्राय दा थाबायलांसै गुगोल पे जानाय साहा दखान नागिरनोसै लोगोफोरा जों मोनफैबाय बबिता मोननि न' ओइ Andi बे हौवासा ना हिनजावसा कमेन्ट्स खालाम लोगोफोर बे हौवासा ना हिनजावसा खनसे नाय बोरै आंनि बयफ्रेन्डसो खिन्थु ब्रेकआप जाबाय ना बिना गार्लफ्रेन्डआ Andi एक बार देखो दुर्गा फैदोंमोन नाय हि सुखांबाय थांसै जों बेलेगावानो फैयो जों हि सुनो फैयो जों थानायाव हिखौनो सुनो सुबिदा गैया रानबाय सोबाय थांसै दाना बेनिफ्राय लोगोफोर दिनै सेकेन्ड नाइटआबो मोजां जोबनानै थांबाय भिडिअफोरखौनो लानो होनायानो जायासै आरोना मबाइलखौ आङो मिउजिक टिमाव होना दोनबाय बावगारलांबाय बिब्दिनो जोब्बाय दा ओंखाम जाहैनोसै मेकआप रिमुभ खालामनानै ओमफ्राय आंहा बिराद दुखु नांदों सिमा आंना दिनै फुंनिफ्रायनो डाटा नेटबो मोना फनबो थाङा फनबो फैया आरोना सिमा गाज्रि जाबाय खोमा मिथिला गाबोनफोर बानायना होनोसै गाबोन लास्ट नाइट बेनियाव थांगोन जों सेरफांगुरि लोगोफोर जोंना दिनै दतमायाव लास्ट नाइट ओमफ्राय दा मर्निं माबा दखान खुलिबाय नालाय थांगासिनो दं आरो सिम बानायनाय सिम गैयाना आंना सिमानो गाज्रि जाबाय माने बे नाम्बाराव बख'फिननोबो माने बेलेगनि नामावसो दंमोन सिमा न'नि मानसिनियाव आरोना ओमफ्राय दा बिनि रियेल डकुमेन्टस आरो मानसिखौ नांगौना ओंखायनो दा आङो आंनि नामजों गोदान बेलेग सिम लाथ'नोसै खुलियैनि आरो गोदान गुड मर्निं लोगोफोर जों दा दतमानिफ्राय थांगासिनो दं सेरफांगुरि
दिनैनिफ्राय दिनै 21 डिसेम्बर ना 21, 22, 23 सेरफांगुरियाव लोगो मोनगोन फैलायदो लोगोफोर सोर सोर नायनो जों दा साहा लोंनोसै ओमफ्राय थांनोसै